लोगोफोर एलके प्रडाक्शननि टिप चेनेलजों नोंथांमोनखौ गासैखौ फिन बरायफिनबाय दिनै नोंथांमोननि सेराव आङो शेयार मार्केटाव बोरै इनकाम खालामो कम्पानिखौ बोरै सिलेक्ट खालामो बेनि सोमोन्दै देखायनो नागिरदों नाथाय दिनै नोंथांमोननो आं मोनसे रोखोमनि ट्रेडिंनि सिस्टेम फोरोंनो नागिरदों बे जाबाय शर्ट सेलिंनि गेजेरजों माबायदि शेयार मार्केटाव फैसा आर्निं खालामनो हायो मिनिट्सनि गेजेरावनो माबायदि हाजार एबा नोंथाङा इनभेस्ट खालामनायनि सायाव सोनारनानै बेसेबां फैसा इनकाम खालामनो हायो बेनि सोमोन्दै डिटेल्स नोंथांमोननो फोरोंनो नागिरदों दा गिबियाव नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे डिसक्लेमार होनो नागिरदों नोंथाङा जुदि शेयार मार्केटाव गिबि हाबजेनदोंब्ला नोंथाङा ट्रेडिं खालामनो नाङा नोंथाङा गिबियाव सोलोंग्रोनानै ला नोंथाङा गिबियाव इनभेस्टमेन्ट खालामग्रोनो नाजा बेनि उनाव नोंथाङा ट्रेडिं खालामनो हागोन ट्रेडिंआ जाबाय सानफ्रोमबो फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै सानफ्रोमबो उइथड्र खालामफिननाय थ' जों बिदिब्ला नायनोसै दिनै नोंथांमोननो आं शर्ट सेलिंनि सोमोन्दै फोरोंगोन गिबियावनो आपस्टक्स एप्लिकेशनखौ खुलिनानै लाबाय नोंथाङाबो शेयार मार्केट खालामनो थाखाय जायखिजाया मोनसे एप्लिकेशन लानांगोन आं आपस्टक एप्लिकेशनखौ बाहायो नोंथाङाबो बाहायनो हागोन लिंकनि थाखाय नोंथाङा आंनि नैबे भिडिअनि डिसक्रिप्शन बक्सआव नायगिरनो हागोन आंनि केपिटेला दङ 68,738.38 दाना नोंथांमोननि सेराव आङो दिनै शर्ट सेलिं खालामनानै देखायगोन नोंथाङा गिबियावनो कम्पानिफोरखौ नायगिरनो थाखाय नैबे वार्डस लिस्ट खनायाव नुदोंना बे खनायाव थुग्रोनांगोन बेनि उनाव नोंथाङा नै दाजाबसिन नुदोंना बे दाजाबाव थुनानै नायगिरनांगोन नोंथाङा बबे कम्पानियाव इनभेस्ट खालामनो नागिरदों एबा ट्रेडिं खालामनो नागिरदों आं दिनै नोंथांमोननि सेराव ट्रेडिं खालामना देखायनो नागिरदों एसबिआइ लाइफ होननानै लिरबाय आङो एसबिआइ लाइफ लिरबाय नैयाव थुनानै हो एडआव आं एड खालामखानाय दङ बेनिखायनो रिमुभ ओंखारदों नोंथांना बेयाव एड ओंखारगोन बे एडआव थुनानै हो बे एडआव थुनानै होनाय लोगो लोगो नोंथाङा बेक खालामना नोंथाङा वाच लिस्टआव नुनो मोनबाय नैया एसबिआइ लाइफ दाना एसबिआइ लाइफनि शेयार प्राइसनि बेसेनखौ नाय नोंथाङा एसबिआइ लाइफनि मोनसे शेयारनि बेसेना जाबाय 1243.40 रां बिनि प्राइसआ मैया नैबे जाबाय मैयानि प्राइसखौ देखायदों मैयानि लास्ट माने शेयार मार्केटनि प्राइसआ थाद'आ बियो दसेनो बारायलाय दसेनो खमायलाय जाबाय थायो मैया लास्ट सम बियो 3:30 बांदोंमोन 1243.40 सिम माने 22.20 थाखा एप्रक्सिमेटलि 22 थाखा बारायदों बियो मैया दाना आं दिनै बेयाव शर्ट सेलिं खालामगोन माने आं बिनिफ्राय शेयार लागोन माने बिनि प्राइसआ गोबां बारायनानै थाखाबाय नालाय नैया एसबिआइ लाइफनि प्राइसआ गोबां बारायनानै थाखाबायना बेखौ बायोब्ला नोङो लस जानायनि चान्स दं बेनिखायनो नोङो बेखौ फाननोसो नांगोन इन्ट्राडे शर्ट सेलिंआव नोङो कम्पानिनि शेयारफोरखौ गिबियाव फानग्रोयोसो नोङो बायग्रोआ मानोना इन्ट्राडे ट्रेडिं खालामनायाव नोङो मोननै अपसन दङ बाय आरो सेल नोङो गिबियाव बायग्रोनोबो हायो एबा नोङो गिबियावनो फानग्रोनोबो हायो नों जुदि गिबियाव फानग्रोयोबा नोङो दसेनि उनाव नोङो बायनांगोन आरो नों जुदि गिबियाव बायग्रोयोबा नों बेखौ दसेनि उनाव फाननांगोन दाना आं मानो बे एसबिआइ लाइफखौ दिनै ट्रेडिं खालाम बे एसबिआइ लाइफनि शेयारखौ लानानै मानो ट्रेडिं खालामनो सानखो बेनि सोमोन्दै एसे मिथिनो फै जों दाना बेखौ मिथिनो थाखाय जों गुबुन मोनसे एप खुलिनांगोन बै एपनि मुङानो जाबाय investing.com आं खुलिबाय investing.comआव जोङो नायनो हायो थांनाय साननै सानथाम थांनाय मासफोराव थांनाय दिनफोराव बे एसबिआइ लाइफनि शेयार प्राइसफोरा बेसेबांमोन बे हिस्ट्रिखौ जोङो गिबियाव नायना लानांगोन बे हिस्ट्रिखौ नायना लायोबासो जों बुजिगोन जे बे एसबिआइ लाइफनि शेयारनि प्राइसआ दिनै बारायगोन ना खमायगोन दाना बेखौ कम्पानिनि बे शेयारनि सोमोन्दै मिथिनो थाखाय जोङो नैबे सार्च बटन दङ ना बे सार्च बटनाव जोङो नायगिरनांगोन लिरनानै एसबिआइ लाइफ लिरबाय एसबिआइ लाइफ लिरनाय लोगो लोगो नैयाव फैबाय बेयो investing.com एप्लिकेशनखौ खुलिदों आङो दाना बेयाव थुनानै होबाय दाना जोङो अभारभिउखौ नायबाय जोङो मैया नैबे मैयानि बारायनाय बियो मैया बारायदों गोबां बारायदों बियो मैया कम्पानिनि बे एसबिआइ लाइफनि शेयारनि प्राइसआ नैबेनिफ्राय स्टार्ट जायो गोबां बारायदों मैया दाना जोङो डाइरेक्ट भिडिअखौ गोबाव खालामालासिनो बिनि हिस्ट्रिकेल डाटाखौ नायनोसै हिस्ट्रिकेल डाटाखौ नैबेनो जाबाय हिस्ट्रिकेल डाटायाव जों नुनो मोनगोन थांनाय समफोराव एसबिआइ लाइफनि शेयार प्राइसफ्रा बारायदों ना खमायदों बेयाव नोंथाङा डेट वाइसआव नुगोन नैबे जाबाय 1 मासनि दङ 1 मासनि सिगां बेनि शेयार प्राइसआ 1130 आं 10 बेनि उनथिंनिखौ बुंबाय थालिया दाना जोङो बे गोबां 1 मासनि सिगांनिखौ नायलिया जोङो थांनाय सानब्रै सानबा सप्तासेनि सिगाङाव बेनि शेयार प्राइसआ बेसेमोन बे एसबिआइ लाइफनि शेयार प्राइसआ मैया 1243 मोन दाखालै 1220 मोन आरो दाखालैनि सिगां सानखालि 1192 मोन थारमाने कनजिकिउटिभलि फारियै दाखालैनिफ्राय बेनि शेयार प्राइसआ बारायबोगासिनो दङ मोनसे कम्पानिनि शेयार प्राइसआ एसेबां सानफ्रोमबो कनजिकिउटिभलि बारायनायनि चान्स थाया जों नोंथांमोना 1 मासनि रेकर्डखौ नायजायो नै मालाबा बारायदों मालाबा खमायदों मालाबा बारायदों मालाबा खमायदों मालाबा साननै खमायदों मालाबा सानथाम बारायदों
बेबायदिनो बारायलाय खमायलाय जाबाय थायो साननै बारायगोन साननै खमायगोन बेबायदि जालांबाय थायो बिनि रेकर्डखौ नायबाय जोङो बे एसबिआइ लाइफनि शेयार प्राइसआ गेजेराव बे मासाव कनजिकिउटिभलि एबा फारि फारियै खोनथाम बारायदों नैया माबा नै खालि माने 21 23 24 बे खालि कनजिकिउटिभलि सानथाम बारायदों माने सारथाम बारायनायनि उनाव खमिफिनो बिनि शेयार प्राइसआ जों दाना नायबाय मैया बारायदों दाखालिबो बारायदों दाखालिनि सिगां सानखालिबो बारायदों एसबिआइ लाइफनि शेयार प्राइसआ जों होनबा आन्दाज खालामनो हायो सानथाम कनजिकिउटिभलि बे एसबिआइ लाइफनि शेयार प्राइसआ बारायदों माने बिनि शेयार प्राइसआ दिनै खमायनायनि चान्स दं बेबायदि जोङो आन्दाज खालामो होमबा जोङो बे एसबिआइ लाइफनि शेयार प्राइसनि सायाव जोङो ट्रेडिं खालामनो हागोन दिनै दा बेनिखायनो आं बेखौ सेलेक्ट खालामबाय बिनि बादैबो नोंथाङा नायनांगोन एसबिआइ लाइफआ बेसेबां रिस्क दं बेसेबां रिस्क गैया बेखौ मिथिनो थाखाय नोंथाङा टिकार टेबाव थांनांगोन टिकार टेबाव थांनानै नोंथाङा एसबिआइ लाइफखौ सार्च खालामनांगोन नैयाव नोंथाङा नुदों सार्च बटनाव थुबाय सार्च बटनाव थुनानै नोंथाङा एसबिआइ लाइफ सायाव लिरनानै होबाय एसबिआइ लाइफ लिरनाय लोगो लोगो सायाव नुजाफैबाय नै मोनसेया नङा नै मोनसेयासो सिंनि मोनसेया बेयाव थुबाय नोंथाङा नुबाय एसबिआइ लाइफआव ट्रेडिं खालामनाया ल' रिस्क बेयो मोनसे लार्ज केप कम्पेनि जायखिजाया लार्ज केप कम्पेनिफोरा ल' रिस्क जायो आरो ल' रिस्कआव ट्रेडिं खालामोबा साबसिन जायो माने लस जानायनि चान्सआ खम जायो दा बेनिखायनो बेखिनि गासैखौबो एनालाइसिस खालामखांनायनि उनाव आं डिसाइड खालामबाय आं दिनै एसबिआइ लाइफनि शेयारखौ लानानै बा एसबिआइ लाइफआव आंहा दिनै ट्रेडिं खालामगोन बिनि शेयार प्राइसआ दा कारेन्टलि 1243 आं दस' बिनि उनथिंखौ बुंलिया मैयायो बियो 1.88% इनक्रिज जादों दाखालिबो बियो बारायदों दाखालिनि सिगांखालिबो बियो बारायदों बिनि ओंथिया बेनो दिनै बिनि शेयार प्राइसआ खमायथारनायनि चान्स दं बेबायदि गोबां सानफ्रोमबो बारायबाय थायोब्ला आरो नोंथाङा जुदि सानोबा बिनि शेयार प्राइसआ दिनै खमायगोन होनना सानोब्ला नोंथाङा बेखौ गिबियाव बेबायदि शेयारनि सायाव ट्रेडिं खालामनोबा नोंथाङा गिबियावनो सेलसो खालामग्रोनांगोन बाय खालामनो मोना बाय खालामबाथ' नोंथाङा लस जाखागोन बाय खालामबाथ' मा नोंथांमोना मिथिगौ सेलिं प्राइसआ बायिं प्राइसनिख्रुइ देरसिन जायोब्ला प्रफिट जायो दा बिनिखायनो नोंथाङा नैबे एसबिआइ लाइफनि शेयार प्राइसआ गोबां बारायखानानै दोङो नालाय बियो खम जाखानाय नंला बिनिखायनो बांसिन प्राइसआव नोंथाङा सेल खालामनानै जेब्ला बिनि प्राइसआ खमायगोन बे समाव नोंथाङा बाय खालामनानै होयोब्ला नोंथाङा गोबां प्रफिट खालामनो हायो दोंजाना नायनोसै बे एसबिआइ लाइफआव थुनानै हो आं थुनानै होबाय दाना गिबियावनो मोननै अपसन सिङाव नुदों ने बाय आरो सेल आं गिबियाव बायग्रोआ मानोना बे शेयारनि प्राइसआ गोबां बारायखानानै थाबाय गोबां बारायखानानै थायोब्ला नोंथाङा बायनाङा गोबां बारायखानानै थायोब्ला नोंथाङा गिबियाव सेलसो खालामग्रोनांगौ आरो बेखौनो शेयार मार्केटआव शर्ट सेलिं होननानै बुङो जों दाना सेल खालामगोन जोङो बाया जोङो सेल खालामगोन नाथाय नोंथांमोना समखौ नाय दा समा बे गोजौआव नाय दासो 8:25 जादों शेयार मार्केटआ 9:30निफ्रायसो स्टार्ट जायो 9:15निफ्रायसो स्टार्ट जायो दा बेनिखायनो नोंथाङा 9:15सिम नेबाय थाथ'दो खिन्थु बेनि सिगाङाव नोंथांमोननो आङो बुंना दोनखानि आंहा ट्रेडिं खालामनो थाखाय दा आंनि आखायाव केपिटेल दं 60,452.73 दोङो 73 दङ बेखिनिनि सायाव आङो ट्रेडिं खालामगोन आरो बेखिनिखौ ट्रेडिं खालामोबा मोनसे बाथ्राखौ नोंथाङा गिबियावनो मिथिबावनांगोन जेब्ला नोंथाङा इन्ट्राडे ट्रेडिं खालामगोन नोंथाङा गोबां मार्जिन मोनो एसबिआइ लाइफनि मोनसे शेयारनि बेसेना 1243 नोंथाङा जुदि बेयाव थुनानै नायोब्ला आरो जुदि आङो सेल अपसनाव थुनानै होयोब्ला दानो सेल खालामजायाखै थेवब्लाबो जास्ट देखायदों आङो सिम्पल इन्ट्राडे होननाय प्रडाक्टखौ नोंथाङा इन्ट्राडे सेलेक्ट खालामनांगोन इन्ट्राडे मोननै थायो डिलिभारि इन्ट्राडे जेब्ला इन्ट्राडे सेलेक्ट खालामगोन नोंथाङा अब्ला कुवान्टिटिखौ नोंथाङा लिरनांगोन मोनसे कुवान्टिटिनि शेयारनि बेसेना बेसेबां 1243 जेब्ला नोंथाङा इन्ट्राडे खालामगोन नोंथाङा गोबां मार्जिन मोनगोन मार्जिन माने मा नोंथाङा दाम खमावनो मोनो हलसेल रेटआव मोननाय बायदि नोंथाङा गोबां दाम खमावनो मोनगोन इन्ट्राडेआव जुदि नोंथाङा ट्रेडिं खालामोबा आं सेल लिरनानै होबाय मोनसे कुवान्टिटिनि बेसेना बेसेबां फैगोन नैबेयाव ओंखारगोन टाइम जायैखाय नाथाय दा ओंखाराखै नैबेयाव ओंखारो बेनि एस्टिमेटेड कस्टआ बेयाव ओंखारो दा ओंखारथ'वाखै दायो दसे थानानै आङो देखायगोन 9:30 जायोबा एबा 9:15 जायोबा दा जोङो भिडिअखौ दोनथ'नोसै 9:30सिम नेथ'नोसै जों दाना सेल खालामफिननोसै बेनि मार्जिनखौ बेसेबां मोनो जों नायनि डिलिभारि नोंथाङा ट्रेड खालामोबा एबा इनभेस्टमेन्ट खालामोबा मोनसे शेयाराव नोंथाङा 1243 होनांगोन जेब्ला आं इन्ट्राडेआव ट्रेडिं खालामगोन मोनसे प्राइसनि बेसेना 1243ब्लाबो आं गोबां खम बेसेनाव मोनगोन हलसेल रेटआव बायनाय बायदि बेयाव कुवान्टिटि मोनसे शेयारखौ सोनानै नाय बिनि इस्टिमेटेड कस्ट एप्रक्सिमेटलि कस्टआ ओंखारगोन नैया 248.86 राङावनो मोनगोन आङो इन्ट्राडे खालामोबा आङो 1243नि बेसेननि शेयारखौ आङो बेसेबां बेसेनाव मोनगोन 248.6 मोनगोन स' इन्ट्राडे खालामोब्ला गोबां मार्जिन मोनो थ'
थ' बेबायदिनो थ' 9:15 सिम नेथ'नोसै 9:15 नोंथांमोन आं ट्रेडिं खालामनानै देखायगोन आरो बोरै सेकेन्ड आरो मिनिटनि गेजेरावनो प्रफिटआ खम जालाय बांलाय जायो जेब्ला नोंथाङा लाब प्रफिट जागोन अब्ला नोंथाङा स्क्वेर अफ खालामनानै होनांगोन दे बिदिब्ला जोङो 9:15 सिम नेथ'नोसै शेयार मार्केट अपेन जानाय समसिम जों दाना नायनोसै 9:04 जाबाय 9:04 सब अपेन प्राइसफोरा स' जाजोबो नैया जों दानिया माने अर्डार होनानै दोननो हायो नामा नायनि नै उथुबाय जों SBI लाइफआव दाना जोङो सेल खालामनोसै सेल खालामनाय आंनि बेसेबां एमाउन्ट दं नायना लाग्रोनो गिबियावनो आंनियाव दङ नै फानाव थुबानो नुयो फैसाखौ बेसेबां दं आंनि फैसाया दं नै 70,452.73 दा थांसै आं वाच लिस्टआव थांबाय SBI लाइफखौ सेलेक्ट खालामबाय नैबे सेलेक्ट खालामबाय दानिया आङो गिबियाव सेल खालामग्रोनोसै नालाय सेल खालामबाय इन्ट्राडे सायख'बाय नायखोनाय नैबे इन्ट्राडे नैया मोननै थायो बेयाव डेलिभारि आरो इन्ट्राडे आं इन्ट्राडे सेलेक्ट खालामबाय इन्ट्राडे खालामगोन नालाय क्वान्टिटिखौ आं बेसे बायगोन आङो 100टा क्वान्टिटि लानोसै बाहाय बारा लानोसै आङो 150टासो क्वान्टिटि लानोसै आङो आं दा अर्डार होनि लिमिट अर्डार होनि आङो लिमिट अर्डारनाव आं मार्केट प्राइसखौनो होखानोसै आं मार्केट प्राइस होबाय मार्केट प्राइसआ आङो खायसे अर्डार खालामना नायनो दै अर्डार जायोना जाया एडभान्स नैबे क्वान्टिटि 150 अर्डार टाइप मार्केट पजिशन इन्ट्राडे डेया भेलिडिटिया डे सानसेनि आं सेल खालामबाय नै रिजेक्ट जाबाय बियो थारमाने नैयाव ओंखायनो लिरदो दा मार्केट्स आर क्ल'ज्ड काइन्डलि प्लेस दिस अर्डार डिउरिं मार्केट आवार माने 9:15 निफ्रायसो मार्केटआ अपेन जायो बेनिखायनो बेयो बायजायाखै खिन्थु अर्डार होबाथाय बायजागोन बियो लिमिट अर्डार होयोबा हमना ला आं लिमिट अर्डार होनोसै दा रिजेक्ट जाबाय नालाय थांफिनसै आङो वाच लिस्टआव थांफिनबाय SBI लाइफखौ सेलेक्ट खालामबाय आङो सेल खालामनोसै सेल खालामबाय गासिबो थिग दङ नै इन्ट्राडे आङो क्वान्टिटिखौ 150 होनोसै 150 होबाय दाना मार्केट प्राइसनो आंनिखौ लिमिट खालामनानै लिमिट अर्डारनि लिमिटखौ थुनोसै लिमिट अर्डार ओमफ्राय लिमिट अर्डार होनाय लोगो लोगो नों बेसेबाङाव फानगोन बिनि एमाउन्टखौ बेयाव लिरनांगोन 1200 46 47 होनसै 1200 नांथ'ला दे दायो डाइरेक्ट मार्केट प्राइसआव बायखानोसै बारा गैला 9:08 जाबायानोखा 9:15 निफ्रायनो अपेन जागोन लोगोफोर टाइम जाबाय 9:14 9:14 9:50 निफ्राय शेयार मार्केट अपेन जागोन आं स' खुलिना लाखाना रेडि खालामना थाखानोसै नै आपस्टक्स आं खुलिबाय आपस्टक एप्लिकेसन खुलिबाय दाना आं सेलेक्ट खालामनोसै SBI लाइफ नै SBI लाइफखौ सेलेक्ट खालामनोसै आङो SBI लाइफ आं सेलेक्ट खालामबाय 9:15 जाबाय आं गिबियाव सेल खालामग्रोगोन नै सेल अपसनाव थुबाय सेल अपसनाव थुनानै आङो इन्ट्राडे सायख'खाबाय बिथिंबो जाखाबाय आं क्वान्टिटिखौ 150 गोख्रै लिरनोसै मार्केट प्राइस होबाय इसनि थांगोन प्राइसआ आंनिया 37,000 थांगोन आं रिभिउ खालामबाय सेल खालामनानै होबाय बास सेल जाबाय कमप्लिट जाखाबाय जों दाना बिनि प्रफिटखौ महा नायगोन नै पर्टफलिअ थांबाय पर्टफलिअ थांनानै नै पजिशनाव थांबाय नै लस दङ बुहुत लसआव थांबाय थादों प्रफिटआव फैलायबाय लसआव थांलायबाय बिदिनो जाबाय थागोन नायबाय थादों दसे 236 लसआव दङ 86 19 लस गोजा आखर अनजिमा नुदोंबा लस आरो गोथां नुदोंबा प्रफिट 219 229 लसआव दं लसआव थांलाय प्रफिटआव थांलाय थांगोन बिदिनो गिनांगौ गैया लसबो जानो हानाय प्रफिटबो जानो हानाय नाथाय आंनि मोनसे एनालाइसिस बियो प्रफिट जानायनि चान्सआव दङ जों दाना थांनोसै वाच लिस्टआव नायनोसै वाच लिस्टआव 12:47 जानानै दङ दा 12:47 निफ्राय सिंथिं फैयोब्लासो आं लाब जागोन 12:47 नि सायाव जेसेबां थांगोन एसेबांनो आं लस जागोन मानोना आङो फानग्रोदोंसो जेब्ला नोङो फानग्रोगोन ना अब्लाना बै शेयारनि प्राइसआ खमायब्लासो नोङो लाब जागोन दा बारायलांगासिनो आं लस जागासिनो पर्टफलिअ थांबाय पजिशनाव नायबाय नै 700 थाखा लस आरो बिदिनो लस जालांबाय थागोन जुदि बारायलांबाय थायोबा खमायोबासो आङो लाब जागोन दा 900 थाखा लस 1 सेकेन्ड 2 सेकेन्डआव 1 मिनिटाव 1000 लस 1100 लस बुहुत लस जोबखाजोबनो हानाय फैसाया ओंखायनो रिस्कि नोंथांमोना खुब स्टाडि खालामनानैसो बेबायदि ट्रेडिं खालामनांगोन इनभेस्टमेन्ट खालामबा नाथाय गिनो गोनां गैया बेयाव
1 बोसोर 2 बोसोरनि थाखाय नोंथाङा लाखसे थाखा इनभेस्ट खालामदों मोजां कम्पानियाव गिनांगौ गैया नाथाय इंट्राडे ट्रेडिं खालामोबा बहुत रिस्की जायो जाय रिस्क लानो हागोन बेसो खालामगोन आरो जावबो स्टाडि खालामालासिनो एनालाइसिस खालामालासिनो जाहाथे इंट्राडे ट्रेडिं खालामा बहुत गिनो गोनां बियो किन्तु नोंथाङा खोब मोजां डीप स्टाडि खालामनानै जुदि इंट्राडे खालामोबा नोंथाङा किन्तु बहुत प्रफिट लाख लाख हाजार हाजार प्रफिट मोननायनि चान्स दं थ' नोंथाङा गिबिब्ला मालाबाबो ट्रेडिं खालामना नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालाम नङाबा नोंथांनि थाखाय बियो खैफोद गोनां जागोन नेथ'नोसै दसे खमायलांलायबाय नै 900 लस 700 800 लस जाबाय थागोन बिदिनो लाबबो जागोन दसे थानानै 900 लस 800 900 बिदि बाब्राबाय थागोन बियो नायदो नोंथांमोना लसआव दोङो बहुत लसआव दंबाय थायो आङो 1100 1000 200 300 900 500 फै फै दा 100 लसआव दङ 86 लाबो फैसिगोनबो जानो हानाय नै 139 लस 64 लस बिदिनो लस जायो गिनांगौ गैया जुदि मोजां एनालाइसिस खालामदोंब्ला खुनु गिनांगौ गैया बेयाव 1000 लसबाबो जेबो नङा फैफिनगोन बियो 80 64 लस 4 लस दा खनसे प्रफिट थांनायनि चान्स दं लसआव थांलायबाय खनसेयावनो 100 200 बारायखायो लस बा 100 200 लस लाब बा 100 200 200 300 लाब बेबायदि आरो लसआव खारलायबाय नै बांसिन लसआव खारलायबाय नै नाय लोगोफोर बेसेबां लस 1100 1100 1046 बहुत लस खारो लस खारबाय थाथों जेबो नङा फैनायनि चान्स दं बियो दायो प्रफिटआव 1136 लस लसआ गोजा माने लस 1106 लस लसआनो लस बहुत लस नायनि बेसेबां जाना दङ शेयार प्राइसआ नै 1251 जानानै दङ आं बायदोंमोन 1243 आव बेसेबां लस जानानै दङ आरो फानदेरना होबावनो हायो आं दा 1253 55 आव लिमिट अर्डार होना दोननो हायो आङो जेब्लानो 1253 55 नांहैगोन अब्लानो टोटेल एभारेज प्राइस आंना एसे दावखोबावगोन ना होमब्ला लसआ खम जागोन प्रफिटबो जानो हायो थ' बेबायदि नै लस खोनाय नोंथांमोना 1100 1200 मटामटि 1196 1200 नि खाथियाव बहुत लस फैगोन बियो नायबाय था नोंथांमोना फैनायनि चान्स दं बियो प्रफिटआव उनाव खमायलायबाय नै बारायलायबाय बिदिनोसै शेयार मार्केटआ नै लसआ खमायबोगासिनो 1100 निफ्राय 500 400 500 400 बिदि जागासिनो लसआ दहाय 1100 1000 नि सायावमोन दा लसआ नै 500 600 400 बिदि जागासिनो दं प्रफिटआव खारलायसिगोन बियो दसे थाना दसे थाबावना प्रफिटआव खारलायसिगोन बियो 600 जालायबाय है अबे खारबायमोन बाय फाननोसै नै 400 500 खारबाय फानथ'नोसै आरो प्रफिट थानायनि चान्स दं जां थेवबो फानथ'नोसै बारा लब जाया आङो नै बारा लब जाबा हामादोलै खुराङा ओंखायनो फाननोसै 500 आवनो नै स्क्वायर अफ खालामनानै हो नै उथुग्रो फार्स्टआव बे उथुनानै नै स्क्वायर अफ खालामना होबानो नै स्क्वायर अफ खालामना होबानो फानजाबाय आरोखि नै 500 नै उथुबानो अर्डार बाय खालामना होबानो बाय जाबाय बास दाना नायनोसै जोङो बेसे मा प्रफिट मोनखो नैयाव नायनांसिगोन जोङो नै आङो बायदोंमोन नै मोनसेया 150 ता बायाखै दे आं फानग्रोदोसो गिबियाव 150 ता शेयार बायदोंमोन नैसिनियाव 1243 आव ओमफ्राय आं दा 150 ता नै शेयारखौ आङो फानबाय 1240 आव बेसेबां लाब जादों आं नायनि आङो फानदोंमोन नैबेनिया फाननाया 1243.62 थांनानै नै 1243.62 राङाव आं फानदोंमोन आं दा बायनानै होबाय बेसाङाव दाना नायदो बायनानै होबाय बेसाङाव नै सिबाङाव नै 1240.10 राङाव आङो बायनानै होबाय 1240 बेसेयाव 10 माने 1 लाथिख' होमबा आङो मोनसे प्राइस बेसेबां मोनखो 3.52 रां आङो प्रफिट मोनबाय आंना मोनसे शेयार 3.52 रां मोनबाय होमबा आंना खैथा प्राइस मोनगासै 150 प्राइस मोन होमबा आङो बेसेबां मोनखो
528 रां लाब जाबाय। सानसेयाव जुदि 500 लाब जायोबाबो माहायाव साननानै नाय नोंथांमोना सानसेयाव जुदि आङो 500 मोनोबाबो माहासेयाव आंहा बेसेबां मोनगोन माहासेयाव 30 दिन नंद्राया देवबारै बन्द नालाय सेटारडे माबायाव सेटारडे आरो सानडेयाव बन्द ओंखायनो 22 दिनसो मोननो खोमा आंहा माहायाव 11,000 ओरैनो मावा दाङा दसे मबाइलाव थुनायावनो बेबायदि आरो बेबायदि आङो फानगारबाय दा लाब जाबावनोबो हानायमोन आं दसे लाखिबावनायबा खिन्थु आं फानगारबाय बेबायदिनो आंनि फानखोनाय फाना बेसेबां फाना 56,922 बेनिफ्राय दिनैनि प्रफिट खिनाबो हाबाखै आरो माखासे फैसाफोरा दा नैयाव नाय 12,000 इउज मार्जिन 12,000आ आङो एनादार मोनसे शेयार बायनानै इनभेस्ट खालामना दोनबाय बेनिखायनो फैसाखौ एसे नैबे जाबाय टटेल फैसानिया 68,738.38 एबा दिनैनो जानाय प्रफिटआ गाबोनसो क्रेडिट जाफैगोन बेयाव नैबे अपसनाव एभेलेबल टु ट्रेड अपसनाव बेखिनियानो जाबाय। बाय सि इउ नेक्स्ट।